द्वाइडेनजों सोरबा मैदोमजों आं बेफोरबायदि आङो दायो प्रेगनेन्ट आरोना लोगोफोर हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनो थाबाय आरो बुथेथे मरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर बार माने बेखौनो बुंनाय जायो आरोना साबस्क्राइब खालाम होननानै ओमफ्राय जायफोरा गोदानै नायसंफ्लांदो बिसोरनि थाखायल' दे लोगोफोर ओमफ्राय थुदो होनबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालाम बेयावनो माने लोगोफोर लाल साहखौ ग्लब ग्लब फुदुंग्रोना लाबाय आङो लाल साह कापसे लोंना लाग्रोनोसै ओमफ्राय मा देखायलांनो हायो नाजानोसै आरो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर माने मैयायो न' गाहायावहाय गय हानायदोंमोन ना बोराया ओमफ्राय माने गय हानायखौ आं भिडिअखौ लानो सोलाबासै ओमफ्राय गय फाननायनि फैसाजों नै आबाया आरो बिहावा मानोबा खजा होफैबाय आरो ओमफ्राय लोगोसे आरो ओंख्रिबो होफैदो नोंथांमोननो दसेयाव देखायगासिनो दं आङो जाबा जा मासे जा बिहावनि अननायाव बिहावनि सायाव लोगोफोर गय हाननायनिखौ माने होफैलायदो आरो बिहावा आङो सोमना लाजोबबाय ओमफ्राय गारसोगोन नोङो सोमनानै बाबा जाया फ्रामा ओरैनो खांसि फागो खुरै फागोल' लालाय सोमनानै दा गारजोबगोनबो जानाय नङा मेगन सेर लायो आरो लानायावबा ओमफ्राय लोगोफोर बिहावा गय फाननायनि फैसाजों ओमफ्रायो नाबो होफैदों ओमफ्राय बेदरबो होफैदों आरो लोगोफोर ओमफ्राय आङो बेदर जाया जिहेथु ना होफैदो आरो आंनि थाखाय नै ओमफ्राय सुथ'वाखैनो लोगोफोर सुनानै लाग्रोनोसै र' बेदरखौबो नाखौबो स्र' लाबाय आङो लोगोफोर ओमफ्राय बेदराबो नै बेबुबो लगायनाय आरो मोजां सुना लाखाबाय ओमफ्राय नै नायाबो लोगोसे ओमफ्राय मोजाङै माने सान्दुङावहाय फोरानहरनोसै आं लोगोफोर नै लोगोफोर बेदरखौ माने सान्दुङाव मोजाङै माने फोरानस्रोनानै लाबाय आङो बेनिफ्राय लोगोसे नै नाखौबो एसे फोरानस्रोना लाबाय ओमफ्राय एवनोसै दायो ओइ सियारा मा जाजोबखो इयो सियारखौ इदि हायोना खर'जों मा जाजोबखो इयो हे इसोर मा जाबावगोन आरो नोंजो इदि हायोना इखौ हा नैखौ खर'खौ हा माबाखौ नैखौ खामफ्लायखौ हा इ सियारा मा जाजोबखो इलाय हो मा जाजोबखो इयो हो मानो खखे होननाय नोङो बायबायसो बायबाय थां नोंनो थां हाय लोगोफोर वा हास'गोन बो खुदुं हरबायबो आरो हास'गोन बो दाउआ गाबगासिनो रोनाव रोफाव बेसेबा थिं सान्दुङाव मा मोनखांफैदो बेहा साया सायख्लुमफ्राव जिरायनो गारै फिसावा जि बायसा खें खोमा गरं आलौलायनाय गाबगासिनो दं इयो फाग्लिया फिसायानो गोमाबाय थायो इहा ओजोंहाय सारायाबो दुंबाय नै आंना लोगोफोर बेनिफ्राय नाखौ एवना लानोसै लोगोफोर आंना ना एवनाया ओमफ्राय मा होनो आं हारसिंसो नालाय अबाव थांनायाबा अबाव थांनो दावराव जाबाय दं नङाबा दा सान्दुं गोसा थाङा ना आबैला नङाबा एवनाय सारायावनो बेदरखौ एवना लानोसै आरो लोगोफोर माने बांद्राय थाव होआसै आङो बेदराबो एसे मेजेम नालाय आरो बेदराबो बांद्राय गोबां नङा नालाय ओंखायनो थावखौ इसेल' होबाय आङो बेदरा ओरैनोबाबो मेजेम ओंखारो जिहेतु ओमफ्राय नै लोगोफोर आङो एसे देलान लाबाय आरो आलौ सामब्राम गुफुर मस्ला मस्लि जि धुनिया नुबाय नै लोगोफोर अमा बेदर एवनायखौ ओमफ्राय आलौ सालौ एवनायखौबो होनहरखाबाय आं ओमफ्राय दसे फिदिंबाय थानानै दै होना हरनोसै आरो लोगोफोर दैखौबो माने बांद्राय हरा ओरैनो एसेल' होगोन दै एसे होना हरबाय र' मोनबाय थाथोंसै एसे खोबना होनोसै खायफा मानसिफोरा ओरैबायसा माने गाज्रि नोजोर होग्राबो थायो बेखौ माने
जों बहाथो मिथिनो ओमफ्राय दायो जोङो बिनानाव कनजितायाहाय माने गावनि प्रेगनेन्सि जानाय जायैनि बाथ्राफोरखौ माने ससियेल मिडियायाव बुंनानै लादों आरो प्रेगनेन्ट जाबाय माबाबाय ओरै होननानै ओमफ्राय दा बुहुत मानसियानो साननो हागौ आरो हौवा गैयियावलाय माबोरैथो प्रेगनेन्ट जानो मोनखो माखो ओमफ्राय बुहुत मानसियानो बिदिनो सोरबा सोरबा गाज्रि कन्टेन्टबो लाबोखांबाय दैदेनजों खननै मोननाय खननै माबानाय मोनि बेफोरबायसा बाथ्रा बुहुत माने जानानै थांबाय जिहेथु इनिफ्राय दाथ' बयबो कन्टेक्टआनो खालामखासिगोन ओमफ्राय बिनानावा भिडिअनि गेजेरजोंबो बुंदों आरो गाज्रि कमेन्टबो हरदों मादों ओरै होननानै बुंदों आरो ओमफ्राय आंनि साननाय मथेबाथाय माने बिनानावा बेफोरबायसा कन्टेन्ट लाबोनाङामोन आरो जेनेबा प्रेगनेन्ट जानाय जायैनि बे हाल्ला समाव आरोना दाथ' बिराद गन्दगल बिराद हाल्ला सोरजोंबा रिल्स बानायनाय सोरजोंबा मानाय हौवा हिन्जावनि गेजेराव दावराव दावसि नांलाय खमलाय एना एनि आरो सोरजोंबा रिल्स खालामनायनि मेगन सानाय मानाय बेफोरबायदिथ' जागासिनो दं बे समावनो कनजिता बिनानावा गावनि प्रेगनेन्सिनि सोमोन्दै माने भिडिअ लाबोदों आरो दा भिडिअ लाबोनायजों जाबजों आरो दावरावजों बुहुत मानसियानो माने जाबफादेरनानै गाज्रि कमेन्ट गाज्रि बुंनाय बाथ्राफोर बुहुत बाथ्रा आरो लोगोफोर जियानो जादोला बिनानावा आरो मा बुंबावखो नोंथांमोना एसे नायलांबानो जाबाय एथ' मुलि जाबाय एफाराब माबा मा होनो सेलेनबो होलायलायदों आं दाख्लैहाय होमबाबो माने गगाथ' दा गैला गुजुनायबो गैला होमबाबो ओंखाम जानो हाया ओमफ्राय मैयानिफ्राय फुरा गोबानाय जादों आरोना आङो ओमफ्राय दायो आङो डक्टरनाव फैबाय फैनानै आङो ओरैबायदि टेनसन आरो आङो दायो माने दा खोन्थाबाबो माने सोरबा बिराद गाज्रि कमेन्ट खालामखागोन बेखौथ' आङो मिथिखाबाय बिदि फिसायानो गैया मायानो गैया बोरै बिदि जाखो माखो होननानै खोन्थाखागोन आंना पेमेन्टबो हाबबाय आङो डक्टरनावबो फैबाय आरो आङो दायो प्रेगनेन्ट आरोना लोगोफोर दायो आङो नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअआवहाय खोन्थासिगोन आङो लागोन ना मा खालामगोन आङो नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअआवहाय खोन्थासिगोन आरो बयखौबो खुलुमबाय आङो मैया बेलासियाव मोनसे भिडिअ हगारदोंमोन ना बिराद मानसिफोरा आंखौ गाज्रि कमेन्ट खालामदों 50 जन साबस्क्राइबारावहाय आंखौ 200 जनसो जागोन इसोरो आंखौ बिराद गाज्रि कमेन्ट खालामदों आरोना नायथाव जाया आं कमेन्टखौबो फरायनोबो थाङा आरो आं जेबोबो साना माने माखासेफ्राथ' आंखौ सापर्ट खालामदों जेनेबा आङो बेखौनो बुंनो सानो आङो गथ'फोरखौ लानानैनो भिडिअ बानायदों आङो थगायनोबो रोङा आङो नंखाय खोथाबो बुंनो रोङा आङो सैथोखौनो बुंगोन आङो सोरजोंबा बेफोरबायदि गाज्रि खामानि मावदोंमोनबा सोरबा दैदेनजों सोरबा मैदोमजों आं बेफोरबायदि जानानै गाज्रि खामानि मावनानै आं बेफोरबायदि जादोंमोनबा आङो नोंथांमोननो बे खोथाखौ आं शेयार खालामगौमोन नामा जे जायगायाव आंहा जेबोआनो गैया आं जेबो बिसोरजों आंहा जेबो बेफोरबायदि रिलेसनानो गैया बेनि थाखायसो आं गियाल'ना आङो नोंथांमोननो बे खोथाखौ शेयार खालामदों खामानि मावनानै आं बेफोरबायदि जादोंमोनबा आं नोंथांमोननो बे खोथाखौ आं शेयार खालामनो आङो दरखारानो गैयामोन आंनि फिसा सानैयानो दङ आं खर' दांनानै समायलानो हायो आङो रावजोंबो बेफोरबायदि गैया आरो आङो गैयैनि थाखायनो आं गियाल'ना आङो हौवाखौबो गियाखै सैथोखा आङो बे खोथाखौ नोंथांमोननो आं शेयार खालामदों गथ' सानैनि खर' दांनानैबो समायलानो हागोन आंजों जेनेबा सोरबाफोर बेफोरबायदि गाज्रियाव लांनानै आंजों चेलेन्ज लायोबाबो आंजों देरहानाय नङा आरोना नाथाय नोंसोर रायलाय नै आंनाव अमा बेदरा बरिया सुन्दरि मोनखुमाना दं लोगोफोरनो आं जायाबाबो बोरायनो स्पेशल एवनानै होबाय आंथ' अमा बेदर जाया नोंथांमोनावथ' सोरबा बयबो आंनि जाय भिडिअ नायो बिथांमोनाथ' अलरेडि मिथिखागौ आं अमा बेदर जाया आरो होननानै ओमफ्राय नै बरिया मोनबाय नै बोरायनि थाखाय ओजोंहाय नों बिबोनां संनाय खान्थाल बेगरजों मैथाजों नाथुरजों मोनफैबाय आंना लोगोफोर नै माबायदि संना हरखो बिबोनाङाबो आयै बखनबो हालायलांला माथो र' वाव नै लोगोफोर बरिया संना हरखादो नै जानोसै लोगोफोर दिनैसो खान्थाल बेगर मैथा ओमफ्राय नाथुर गोरान आरोना माने खांसेयावनो लखबखाना लाबाय आं गुसु जानाय बायदि ओमफ्राय लोगोसे ना एवनायखौबो लाबाय आंथ' बेदर जाया नालाय ओमफ्राय बोरायनो एवना होबाय ओमफ्राय नै नाखौ फिस मोननै लाबाय आङो जि गोथाव जादों लोगोफोर
गरमाव मैथाफोरखौसो गोसोखाङोना लोगोफोर मैथा खारदै